खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दं। रायजो दलआ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय इस्ताहार फोसावबाय। गुवाहाटीआव पुलिस एनकाउन्टार। गहपुराव हाथियारजों लोगोसे 4 सुबुं हमजादों। स्वागतम सार्किट पर्टेल 2.0 खौ गिबि मन्थ्रिया बेखेवबाय। तामिलनाडुआव सासे असमिया सुबुंनि जिउ खहा। आसाम राइफलआ जाब्रबथायजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ मदद होदों। काछारनिफ्राय सा-8 बांलादेशिफोरखौ गावसोरनि हादोराव दैथायहरफिनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम बिधानसभा बिसायख'थिया आरो बारा गोबाव गैला। बे समाव गासैबो राजखान्थि दोलोफोरानो गोख्रों खामानि मावफुंदों। बेनि गेजेरावनो रायजो दलआ रबिबारखालि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय दोलोनि इस्ताहारखौ फोसावदों। रबिबारखालि उकिल गगैजों लोगोसे दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै इस्ताहारखौ फोसावो। मख'नो गोनांदि रायजो दलआ 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय गिबिसिन इस्ताहार फोसावनाय दोलो। बे इस्ताहाराव दोलोनि नोजोर थांखिजों लोगोसे बिसायख'थियाव देरहानानै सोरखार दायोब्ला मा रादायफोरखौ मावफुंना आसामबासिनि थाखाय खामानि मावगोन बेखौ रायजो दलआ मख'दों आरो गोदान आसाम दानायनि थांखि लादों। बबेखानि रायजो दलआ बेबायदि मोनसे आसाम दानो सिमां नुयो जेराव थागिबि सुबुंफोरनि दैदेननायाव आसामबासिया गावबागाव गावनि इयुनखौ थि खालामनो हायो। 2026 मायथाइनि आसाम बिधानसभानि बिसायख'थिनि थाखाय रायजो दलनि हाबाफारिया आरो एजेन्डाया समायनाल' नङा। बिगियानारि आबाद फालांगि, गासै नोगोरारिफोरनि थाखाय रोंगौथिनि जौगाहोनाय, फिसा उद्यगफोर आरो हादरनाङारि थाखोनि दावबायनायनि गेजेरजों रांखान्थियारि सोनारनाय सोरजिनो गोख्रों रादाय होनाय होननानै इस्ताहाराव लिरदों। गासै मोन 23 समायखिराफोर थानाय बे इस्ताहाराव लिरदों दि आसामाव दानफ्रोमबो गोथां आबाद मावनाय जागोन। बेबायदिनो 3 फसलनि आबाद जांख्रिथाय मोनफ्रोमबो ब्लकआव दोनथुमनाय जागोन। बाय'सभारेन्टी आरो सोरखारा मावख'आरि महरै खमसिन हेफाजाब बेसेनजों थि खालामगोन। बेनि अनगायैबो आसाम रांखान्थि टास्क फर्स मुंजों रायजोनि जीडीपीखौ 2 गुन खालामनो बुहुमनां थाखोनि जर'खा कमिटि दानाय जागोन। आसामखौ खोला-सानजा एसियानि मोनसे फालांगियारि दरखं महरै गायसंनो रादाय होयो। रायजो दलआ इस्ताहाराव आसामनि जौगानाय, सिबिथाय खोन्दोआव बिग्रायारि सोलायनाय, भारतनि दावबायारि मिरु महरै आसाम, बेसेन नाङै गुन गोनां सोलोंथाय आरो सावस्रि सिबिथाय, हादर, हा आरो जिब-जुनारफोरनि रैखाथि, मोनसे गुबुन हादरनिफ्राय उदां आसाम होननानैबो मख'नाय जादों। दोलोनि फोसाव बिलाइयाव मख'नाय दं दि 1970 मायथाइनि 24 मार्चनि उनाव फैनाय गासैबो गुबुनारिफोरखौ सिनायथिनाय जागोन। बिसोरनि मुंखौ भटार फारिलाइनिफ्राय बोखारनाय जागोन आरो होखारनाय जागोन। रायजो दलआ नोगोरारि सोदांनाय आयेनखौ बोखारनो थाखाय जुजिबाय थागोन। बेनि अनगायैबो साहा लेबारफोरनि जौगानाय, दैबानानि उदां आसाम, फेडारेल भारतआव फेडारेल आसाम, गोग्गो आखा-फाखा गोग्गो खुंथाय, सोरखारि मावफारियाफोरनि अपिएस होनाय, गेदेर दैमा बान्दोखौ बन्द खालामनाय, आइजो जौगाखांनाय, गेलेमु खान्थि, सुबुं हारिमु आरो गेलेमुफोरनि थाखाय फोरोंगिरिफोरनि थिखायारि थिसननाय, गुबुन रायजोआव खामानि मावहैनाय आसामनि सुबुंफोरखौ रैखाथि होनाय, रायजो नाङारि सिमानि जेंनाखौ सुस्रांनाय, नोगोरमा जौगानाय बायदि बायदिनि रादाय होयो। गुवाहाटी नोगोरमायाव पुलिस एनकाउन्टार। बेलटला पुलिसआ हमजानाय सिखावखौ गुवाहाटी नोगोरमानि 10 माइलआव एनकाउन्टार खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिस्थिबारखालि हराव बेलटलानि निरुपमा एपार्टमेन्टआव दाखाथि खालामनाय जाथायाव लोब्बा थानाय सिखावखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। पुलिस जिम्मानिफ्राय खारखुमानो नाजानाय समावनो पुलिसआ सासे सिखावखौ गुलि गावदों। पुलिस एनकाउन्टाराव जखम जानाय सिखावखौ माधब दास होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि बेलटलायाव दाखान्थि जानाय जाथायनि 3 दायनिगिरिखौ बशिष्ठ पुलिसआ हमनो हादोंमोन। नाथाय सिखावफोरा पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखुमानो नाजानायाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। बबेखानि हमजानाय 3 सिखावखौ सुभाष दास, माधब दास आरो कार्तिक शर्मा होननानै सिनायथिदों। माधब दासआनो बे जाथायनि मास्टार माइन्डमोन। पुलिसआ बिसोरनिफ्राय 15,56,000 रां जब्द खालामनो हादों। गहपुराव आयेन बेरेखा हाथियारजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हादों। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै गहपुर उपेरा जिल्लानि पुलिस बिबानगिरि प्राणजित लहकरनि दैदेननायाव गहपुर पुलिसआ दिनै फुंबिलियाव सिग्रोमनानै आयेन बेरेखा हाथियारजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हायो। हाथियारजों लोगोसे हमजानाय 4 सुबुङा नसुं रायजो अरुणाचल प्रदेशनि कुरुं कामे जिल्लानि हिबा गामिनि थागिरि हिबाई पाई, हिबा दानियेल, पाट गामिनि उदां सागित आरो क्रक दान्डी जिल्लानि लिन्डाम गामिनि कन लिन्डाम होननानै सिनायथिनो हादों।
सुलुङा फोरमायथिनाय बायदिब्ला गहपुर पुलिसा दिनै फुंबिलिनि 3:30 रिंगासोआव सल'दिनि 15 नं हादरारि राजा लामायाव सिग्रोमनानै गंब्रै पिस्तलजों लोगोसे साब्रै अरुणाचलनि सुबुंखौ हमनो हायो। हाथियार रोगानायाव बाहायनाय AR-143615 नम्बरनि सुजुकी फ्रक्स गारिखौबो पुलिसा जब्द खालामदों आरो बे जाथायनि सायाव गहपुर पुलिसा नायबिजिरनो जागायदों। आसाम सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय गेदेर खौरां। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै दिसपुरनि लकसभा भवनाव 3थि आरो 4थि थाखोनि सोरखारि मावफारियाफोरनि सोलाय-सोल' खालामनायनि थाखाय स्वागतम सर्टिस पर्टेल 2.0 खौ अफिसियेलि बेखेवनानै होबाय। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रिया सोरखारनि मावफारियाफोरनो गाहाम खौरां होदों। गिबि मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला दानिफ्राय सोरखारि मावफारियाफोरा गोनां जानाय बायदियै एडभान्स दान बान्था लानो हागोन आरो बेखौ किस्तियाव एबा इनस्टलमेन्टआव सुख'नो हागोन। बेनि थाखाय एडभान्स बेथन लाग्रा बिजाथिया बेंकनो खम बिबांनि सुकुरिट होनांगोन। बे एडभान्स दान बान्थाखौ दान बान्था मोननाय समाव खनसेनो सुख'नो हागोन नङाब्ला बोसोरसेनि गेजेराव किस्तियाव सुख'नो हागोन। दान बान्था मोननाय लोगो लोगो सुख'योब्ला सुतनि हारा खम जागोन नाथाय किस्तियाव सुख'योब्ला सुतनि हारा बांसिनगोन। मख'नो गोनांदि सोलाय-सोल' खालामनाय एबा ट्रेन्सफार लानायनि फारसेबो गेदेर राहा लादों रायजो सोरखारा। पर्टेलाव ट्रेन्सफार आर'जलाइ होनायनि बिखान्थिखौ 3 मार्चनि सिगां फोजोबनो थांखि लादों। बे बिथिङाव गिबि मन्थ्रिया बुङोदि बे रांखान्थि बोसोराव खेबनै पर्टेल बेखेवनो खोथा होदोंमोन। आं 3 मार्चनि सिगां गुबुन मोनसे ट्रेन्सफार बिखान्थि फोजोबनो लुबैदों जाहाथे साख्रिआवलाफ्रा 1 एप्रिलनिफ्राय गोदान थावनियाव हाबनो हायो। सासे सुबुङा जाय खेबसे स्वागतम सर्च पर्टेलनि गेजेरजों मुलाम्फा मोनबाय बियो नैथि खेबनि थाखाय आर'जलाइ गाबहरनो हानाय नङा। थामहिनबा सिगां मुलाम्फा मोननाय 9,000 साख्रिआवलाफ्रा बे खाबुखौ मोननाय नङा। सिगांनि खेबाव बे खाबुखौ मोनि साख्रिआवलाफ्रा गावनि लुबैनाय जायगायाव थांनो थाखाय सुबिदाखौ लानो हागोन। गुबुन रायजोआव आरोबाव सासे असमिया सुबुंनि जिउ खहा। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय आरोबाव सासे असमिया सुबुङा जिउ गोमादों। सुलुङा फोरमायथिनाय बायदिब्ला तामिलनाडुआव आसामनिफ्राय खामानि मावनो थांहैनाय सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। बबेखानि जिउ गोमानाय सुबुंखौ कलियाबर सिमना बस्तिनि शिबनाथ नायक होननानै सिनायथिनो हादों। भारा न'नि खथा सिङावनो बोखांनो हादों शिबनाथनि गोथै सहखौ। उन्दुनाय समावनो जिउ गोमादों शिबनाथआ। रिपर्ट बायदिब्ला शिबनाथआ तिरुपुरनि मोनसे सि कम्पानियाव खामानि मावोमोन। लोगोआ फोरमायनाय बायदिब्ला हरनि आदार जानायनि उनावनो हरखाब गाज्रि जादोंमोन शिबनाथनि देहाया। मख'नो गोनांदि बे जाथायनि सिगां बावैसो बेंगालुरुआव बेबायदि रोखोमनि जाथाया जादोंमोन। मोनसे गथ' सिङावनो आसामनि 4 माइग्रेन्ट लेबारनि गोथै सहखौ बोखांनो हादोंमोन। मणिपुरनि सेनापति जिल्लानि कारं ग्राउन्डनि साखाथियाव थानाय हायुङारि राजा लामा 2 आव लामा जाब्रबथायजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ आसाम राइफल्सनि मावथिफोरा थि समावनो मदद होनाय खौरांखौ मोन्दों। फोरमायनाय बायदिब्ला गंसे गारिया राजा लामानिफ्राय हरखाबै फिस्लायनानै लामा सेरनि हाखराव गब्र'हैयो आरो बेयावनो गारि सिङाव थानाय सुबुंफोरा जोखोम जाना थाबथानानै थादोंमोन। जाथायनि खौरां मोननायनि उनावनो आसाम राइफल्सनि मावथिफोरा गोख्रैनो जाथायसालियाव नुजाथिहैना जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोब्राब थासारियाव रैखाथि खालामो आरो खहा जानाय गारिखौ हाखरनिफ्राय बोखांना लाबोयो। बबेखानि थि समाव रैखाथिनि आखाय होनाया फिन खेबसेबाव ओनसोलाव आसाम राइफल्सनि गोग्गानाय लाबोदों। आयेन बेरेखा हाबसनफैनायनि बेरेखायै रायजो सोरखारा गोख्रोङै गसंथेनानै काछारनिफ्राय सा 8 बांलादेशिफोरखौ समबारखालि गावसोरनि हादोराव दैथायहरफिननाय जाबाय होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोरमायो। मोनसे समाजारि बिजोंनि पस्टआव रावबो आयेन बेरेखा हाबफैनाय सुबुंखौ बारग'होनाय नङा आरो फोरमानलाइ गैयालासे हादोरसायाव हाबफैनाय जायखिजाया सुबुंनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै शर्माया हुमखि होदों। बबेखानि काछाराव जानाय बे अपारेशना आयेन बेरेखायै हाबफैनायखौ लानानै सोरखारनि जिर' टलारेन्स खान्थिखौ गोख्रोङै दिन्थिदों आरो बे आयदानि सायाव जेबो राहानि गोरोबथा जानाय नङा होनना अजद होदों। बेनि अनगायैबो आसामनि सिमा आरो इसिङारि रैखाथिखौ नोजोर होनानै खुंथायनि फारसे गोख्रों थिरांथा होनायखौ नुनो मोनो। बे समाव रैखाथि एजेन्सिफोरा हादोरसायाव आयेन बेरेखायै हाबफैग्राफोरखौ होबथानायाव गोख्रों नायबिजिरनाया थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।